हेलौ मादो आं अनल' दै सनजित ब्र गाज्रि दामोन दे प्लिज ब्र अके जेबो नङा जेबो नङा लायदो आंनाबो दे अन खनसे माथो होलाय दाना होबाय माथो होबाय खोनादों ना गेबसन ब्र बिन्दिया अन थेंकिउ सुमित होनदों 4 केजि लायदों थेंकिउ स माच सुमित ब्रादार ओमफ्राय आं अन दोनबाय दे ब्र अके सोर दं दे कमेन्ट खालामदो एभरिवान गाइस हम लोग का बिंदिया ने अन थेंकिउ सो मच बाय लाइक डान ब्रो दारना थेंकिउ सो मच ना लाइफान लाइक डान होबाय थेंकिउ सो मच सोर दङ दे कमेन्ट खालामदो मार गरमलै लोगोफोर दिनै नोंसिनिखैलाय माबोरै दे बोथोरफोरा खोन्थाहरदो दे कमेन्ट खालामदो लाइफान मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे जोंहा सुमित ब्र थांखो ना माखो सुमित ब्र सालथे everyone guys comment करो any other person comment guys comment दालि अमा जोगोनार बिजौ बा जाथारबा जोंहाजों एखे माथो ओंख्रिया नोंसिना लाइफान मोननि ओंख्रिया जोंहाजों एखे हेलो गाइस एवरीवन प्लीज कमेंट मी कमेंट कीजिए गाइस कौन है मेरा एल्बम में माइना गयारी हाय हेलो मा खबर आदा दादा खबरा मोजाङानो माइनाव नै हाबायाव दङ हाबानिफ्राय जानानै ओंखारबोबाय आरोना दायो बिंदिया अनन थैंक यू दिव्या बोलो कैसे है हाल चाल प्लीज बता दो कैसा चल रहा है आज का मौसम कैसा था आप लोग का बिहार में बोलो एंटरटेनमेंट ब्रदर सिस्टर बोलो प्लीज एनी अदर पर्सन कौन है कमेंट कीजिए कमेंट अन साल्थे दाना सुमित साल्थे दानो सान्थिं माथिं साल्थे बारे खोथा लालायलायग्रा जाबाय माथो साल्थेया हिनजावनि खोथा लालायलायग्रा जाबायलै कमेंट गाइस कमेंट एवरीवन गाइस कमेंट कीजिए गाइस कमेंट लोगोफोर सोर गोदान लाइक साब खालामना होदो अननानै दे माइनावजों लोगो जा सोर गोदान मेक्सेला गुड इभिनिं दारना गुड इभिनिं मेक्सेल ब्रो मस्ट वेलकाम ओमफ्राय प्रिंस ब्लग हम लोग का प्रिंस आगे लाइक डान थैंक यू सो मच प्रिंस थैंक यू कमेंट कीजिए एवरीवन गाइस कौन है ओइ रन्जित गामिया मामोन नोंना दारना ओइ सन्जित गामिया मेक्सेल बर' आंनिया गामिया माबालै गलमा मनपुर आरोना गलमा मनपुर ओमफ्राय ओरैनोथ' हरपुर लिरो आरोना मनपुर होननानै मिथिगोन आरोना जिखुनु उदालगुरिनिफ्राय 1 किल'मिटारल' आरोना उदालगुरि टाउननिफ्राय मेन टाउननिफ्राय 1 किल'मिटार आरोना ओमफ्राय ओरैनो बुंनो थांबाथ' 5 मिनिटावनो मोनो आरोना थाबायनानै मोनो जोंनि गामिखौ आरोना उदालगुरि मेन टाउनावनो आरोना खाथियावनो जायो ओमफ्राय आं कल रायलायदों दे अन दोन साल्थे अके सुमित साल्थे अके ओमफ्राय हम लोग का गुड इभिनिं बाय बोल रहा है फ्रेंड्स ने गुड इभिनिं
एसपी पोएम ने आगे हाई लाइक डान भालना बोल रहा है एसपी दीदी फाल फाल ओमफ्राय तुम्हार की खबर अपनार की खबर गुड इवनिंग एवरीवन गाइस कमेंट कीजिए थोड़ा मुझे भी सपोर्ट करो मैं भी आप लोग को बैक सपोर्ट करेगा जो पर्सन मुझे सपोर्ट करेगा ना मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा थैंक यू ऑन नाइस नाइस थैंक यू एसपी थैंक यू एसपी थैंक यू फाल आसु ओके थैंक यू एसपी थैंक यू आदा मा ओंख्रि जाहाखो आदा दादा आदा मा ओंख्रि जाहाखो आदा हाबायावसो जादों आरोना हाबायाव ओंख्रिया बिनोसै मा बुंनो दालि ओंख्रि लाब्रा दंमोन बेनिफ्राय अमा बेदर जाबाय बेनिफ्राय पापर दंमोन आसार दंलाबायमोन आरोना जाबाय ओमफ्राय एसपी अन थैंक यू एसपी थैंक यू एसपी दीदी ने कैसे ब्लू मी ओके ब्लू चाहिए ओ दीदी ब्लू दिया कैसे है बोल रहा है हम लोग का फ्रेंड्स ने फ्रेंड्स मैं ठीक हूँ मतलब हम लोग का गांव में मेरा मामा का शादी हुआ था ना शादी में पूरा लड़के लोग को देख रहा है और खाना भी खाया इधर ही और अभी इधर है और आप कैसे है बोलो फ्रेंड्स दीदी आपने मुझे एक लड़की भी नहीं दिया ना त्रिपुरा से इसलिए अभी दूसरा लड़का पड़ रहा है एसपी ने थैंक यू एसपी थैंक यू एसपी थैंक यू सपोर्ट करने के लिए मैं भी आपको बैक सपोर्ट करेगा और एसपी आपका टाइम तो मुझे बता दो मतलब मेरा दिमाग में पूरा फिक्स सेटल करके रखेगा मैं आपका एलबी का टाइम मुझे बता दो टाइम ओइ संजित राजू को सिनायो नामा बुद्धिमालनि गामियाव नामा दाना राजू को सिनायो नामा बुद्धिमालनि गामियाव नामा दा बुद्धिमाल माने बे राजु माने हिन्जावा पुलिस साख्रि मोननाय हिन्जाव राजुखौ ना मा होनखो हिन्जाव पुलिस साख्रि मोननाय राजुसो दङ जोंनि गामियाव ओमफ्राय अन थैंक यू 12 से 3 बजे तक दिन में देते ना वो दिन में मेरा कभी टाइम फ्री होता है कभी टाइम फ्री नहीं होता है रे मेरा मतलब 2-3 दिन तो अभी मैं आपको आराम से सपोर्ट करेगा चाहिए एसपी में सपोर्ट करेगा नाइस थैंक यू फुल सपोर्ट दाना फुल सपोर्ट ना हाफ सपोर्ट लाइफिन थैंक यू सो मच लाइफिन जी सपोर्ट करने के लिए थैंक यू सपोर्ट करते रहो मैं मोनो होगा ना तो आपको गिफ्ट दे देगा मैं लाइफन गर्ल्स ऑन ब्रो हं आदा मा ओंख्रि जा गेप्सन बि दाना गेप्सना खामानियाव बेस्थ' उन दोनबाय बेनिफ्राय हम लोग का एसपी ने हास्रा है एसपी ने ओ बाथौनि गिदिंग्राया एलआइसियाव गिदिङो हिन्जावा पुलिस ओं सिनायो राजु सिनायो बर' सिनायो जोंनि गामिनिनो आरोना ओमफ्राय मामोन बर' सिनायो दा एलआइसिनि नंगौना नंलाथाय एजेन्ट मिथिला आरोना दा एलआइसिनि नंला जिखुनु मानसियाथ' जोंनि गामिनिनो आरोना सिनायो बर' सिनायो ओमफ्राय थैंक यू मनपुर आरोना मनपुर एलपी स्कुल खाथियाव सिनायो आं बर' फुल सपोर्ट किया थैंक यू फुल सपोर्ट करो मैं आपको पार्टी देगा बिरयानी चिकन बिरयानी पार्टी देगा मोमो का पार्टी देगा मोनो होने की बात देगा इसके बाद फ्रेंड्स ने ऑन थैंक यू एसपी ने ऑन थैंक यू हाय एसपी बोल रहे फ्रेंड्स ने तुम्हारा मोनो कब होगा मेरा मोनो कब होगा आप लोग कितना जल्दी सपोर्ट करेगा ना फुल सपोर्ट करते रहेगा तो मेरा भी जल्दी मोनो हो जाएगा इसलिए पूरा सपोर्ट कर दो फुल जल्दी मोनो हो जाएगा बाय
फंबाय दाना गुड इभिनिं जगिता नार्जारि नोंनि दहाय आं बावफ्लांदों फरायनोनो माबोरैथाय ओमफ्राय नङा जेबो सोमोन्दो जाया ओरैनो बाथौनि गिदिंनायाव सिनायनाय दाना मेक्सेल बर' राजुखौ आं ओरैनो आमायसो जायो आरोना बुंनो थाङोब्ला बोरैबा आमाय जायो आरोना एसे गोलाव प्रजेक्सनजों आमाय जायो आरोना आं सोमोन्दोआव गामिनि आरोना बिदिनो मानसिया दायो मा होनना बुंगोन बिदिनो आरोना गामिनिनो ओमफ्राय हेल' ब्र' सन्तुष नागिया मस्ट वेलकाम सन्तुष लाइक थेंक इउ स' माच सन्तुष मस्ट वेलकाम एराइल बिमानिक्ले थेंक इउ ओमफ्राय सुमित आन्दों अन थेंक इउ सुमित बर' कमेन्ट अन थेंक इउ अन सुमित साल्टे हिन्जावजों गुलु गुलु सागासिनो दं मालाय कलाव कमेन्ट थेंक इउ सो मच संतोष जी कमेंट करने के लिए थैंक यू इसके बाद संतोष जी अन थैंक यू सुमित सारखौ नांगौ एलबिनि सिख्लाफोरखौ दाना सारखौ नांगौ हिनजावफोरनि सिख्लाफोरनो सारखौ नांगौनो अन थेंक यू संतोष थेंक इउ कमेंट कीजिए कमेंट थैंक यू सो मच अन ब्रेनक्ले थैंक यू सोरखौ लानो एलबिनि सिख्लाफोरखौ दे खिन्था दाना सोरखौ लानो मेक्सेल बर' आंथ' गासिखौबो लागोन होनबा लागाव हिन्जाव गोदान हौवा गोदाननि भिडिअ फैजोब्बाय नै लगाव सोनारिया हेभि गोसो दंबोला बुंना लाखा आगै थैस' थांस'नि अराय समा अन थेंक इउ सन्तोष थेंक इउ सनजित नों अनामिका बाजैखौ ला लेफ' फाग्ला मेक्सेल मा होनना बुङोब्रा नोङो ओमफ्राय मेक्सेला अनदारना ओमफ्राय एमाव लाइक दान्थि मेक्सेला मा होनो अन थेंक इउ नक लाइक दान थेंक इउ कमेन्ट 7 लस हे प्लिज कमेन्ट जाम्बा नार्जारि थेंक इउ सो माच जाम्बा नार्जारि मस्ट वेलकाम हेलौ होनदों
most welcome Maxel on thank you Nok Danki hi bro Maxel on thank you besto थारमोन लै आं दाना अके जेबो नङा एमा ब्र ओमफ्राय Maxel on Santosh on thank you Pranjit bye thank you so much like कर दो like एमा on thank you so much Santoshनि on ओमफ्राय दुलुर बर' साल्थे दाना साल्थे दुलुर बर' हेल' दुलुर बर' most welcome आंजों गोदान नामाब्रा दुलुर बर'आ most welcome दुलुर बर' आंजों गोदान आंनि चेनेलखौ साब खालामनानै कमेन्ट गारना गालां आंबो बेग होगोन ओमफ्राय दसे सापर्ट खालामना होदो दे ब्र' ओमफ्राय जोंना एमावा अन सन्दिता अन सन्तुष दे लोगो जानो सन्तुष हेल' सन्तुष आपको बुला रहा है मेक्सेल ने एमा अन सन्तुष ने हार्दिया थेंक इउ सन्तुष एमा अन मैसो हारि खबर दाना मैसोआरि खबरा थिगानो दङलै नै दुलुर बर' मादों आंसोलै साल्थाय दाना अके नोंसो अके आदसा दुलुर बर' थेंक इउ एमा अन थेंक इउ लाइफिन बसुमतारी मा होनखो अनामिका बाजै नङा नांगौ बाला बाजै बसुमतारी मानोना अनामिका फिसाजोसो नामा रागा जोङो फिसाजोआ अनामिका बाजै नङा नंगौ अनामिका बाजै नङा नंगौब्ला बाजै अनामिका फिसाजोसो नामा रागा जोङो फिसाजोआ बाजै अनामिका बुंनांगौनो बाजै बसुमतारीसो बुंनांगौनो अनामिका होनना बुंना होदों अनामिकाया फिसाजोनि नामसोनो रागा जोङोनो फिसाजोआ लोगोफोर बाजै बसुमतारी होनना बुं दिनैनि थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच एभ्रिवान कमेन्ट थालांबायलै दुलुर बर'आ मा होनखो सोनारबाय दा सालथे दा सिनायबाय सालथे गिफ्ट सनजित दाना अके गिफ्ट ना मा गिफ्टखौ थेंक इउ सनजित दुगैनि आं दासो खामानि मावना मोनफैदों अके थेंक इउ हेल' प्रान्जित हेल' सन्तोष थेंक इउ सो माच कमेन्ट करते रहो हेल' गाइस टुबि खालायबाय आं सालथे साब खालामबाय सालथे अके थेंक इउ सो माच सालथे सनजितनि बाजै होनना गाबज्रि बयबो अनामिकाखौ ना ओमफ्राय थेंक इउ ओमफ्राय बिसना आइथिं बाय हैदोंमोनलै आं बिसना माखो ओमफ्राय थेंक इउ सो माच दे लोगोफोर कमेन्ट खालामलाय सन्तोष कमेन्ट करते रहो मैं थोड़ा चाय पिएगा इतना भूख लग रहा है आज में थेंक इउ सो माच मैसो हारिनि जानथा मैसो हारिनि थेंक इउ सो माच जोंना सानजि फैनो हाना थेंक इउ सो माच ओइ बाय थाथ' होनना अके
Pranjit on Sanji on thank you Santos on thank you जेला लोगोफोर कमेन्ट खालामबाय थालाय आङो साहा लोंनो आरोना कमेंट कीजिए थैंक यू Ilmawa on आरोना Ilmawa on thank you Thank you so much Santos Ilmawa on thank you on बनते रहने के लिए Thank you so much Ilmawa on thank you Ilmawa आदैसो मा खबर खबरा मोजां लाइक डान थेंक इउ सो माच लेटम ब्र लाइक डान थेंक इउ मसल गाम थेंक इउ अन थेंक इउ जोंना एमावा अन थेंक इउ स्किबार सानतोषनि अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच Mora saya kuro rai tu cuma saja sanji on emang on saya kuro rai mora saja on thank you so much on thank you everyone guys प्लीज कमेंट कीजिए कमेंट ज़्यादा टेक नहीं रहेगा सुमित है क्या एमा वन थैंक यू
Thank you so much. Thank you so much. Like dan Sonjita Mora, Mbak Usmika Bosurkam, Saili ने बोला संजीत, बबीता ने बोला संजीत प्लस साइली। कमेंट कीजिए कमेंट दोस्तों। मोरा बबीता, बबीता प्लस सुमित, गुलू गुलू, बबीता प्लस सुमित, बबीता प्लस सुमित, क्या बोला आपको? बेखौ भिडिअखौ लानांगौ दासो ओंखारहांना दों नै बेखौ भिडिअखौ लानांगौ न'आव फैनायनि बिदाय लानायनिखौ होननानै जाबाय माबा न'आव फैनो ओंखारबा बिदाय लानाया इखौबो हरदोब्रा बिदाय लानायखौबो हेलो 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 गाइस, थैंक यू सो मच कमेंट करने के लिए। दुख ना देखो ना बबीता जी, संजीत बात करता नहीं है मेरे। मोरा बबीता साइली बात करता रे बोलो। संजय अन थैंक यू सो मच। उसमिका नास्ता जादों नामा? ओमफ्राय जोंना मोसारि टिके लाइक दान। मोसारि आब' आं दहाय नोंनि एलबियाव थांदोंमोन आरोना दसेनो, ओमफ्राय आं माने बिराद बेस्थ'मोनलै मोसारि आब' दहायो। आं माने हाबानि खामानि मोनो आरोना, ओमफ्राय गारियाव दंमोन आरोना आङो, ओमफ्राय ओंखायनो नोंनाव माने थानाय जाबाबो आङो 5 मिनिटसो थादों दै। आङो सापर्ट खालामगोन नोंखौबो। जोंना बिखुनजो स्मिकाया गेबसन जारा गेबसना मिथिया आव थांदों लाइफना अन थेंक यू अन एस सालिया सनजीत नागाबे आरोना मोरा साली मोट्रो आपका वो है ना, क्या नाम सुमित है ना, आपका जिंदगी सुमित है। मैं तो सिंगल लाइफ हूँ। अन आं सोलोंदोंमोन। अके सोलोंदोंमोन। गेबसन उसमिकाया गेबसन थाखाय फाग्ला जाबाय आसरित। बबीता सुमित के लिए पागल और साइली बबीता सुमित के लिए पागल, साइली एमएमबी के लिए पागल और उसमिका गेबसन के लिए पागल। अच्छा, बहुत अच्छा हो गया रे। और मैं अकेला सिंगल, मेरा कोई भी नहीं है मुझे प्यार करने वाला। साइली ने बोला संजय तू है मेरे अच्छा ओके हाँ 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 जिंदगी। हम लोग का साव गोलाय फैबायलै सोर साव गोलायलाय। नमस्कार बोला नमस्कार मोस्ट वेलकाम साव मावा अन কি খবর দাদা? ভাল খবর তো ভাল। তোমার কি খবর বলো? ओमफ्राय मा जालुखो माने माबालै बियो मा होनना बुंगोन, बुन्दिया बायदिलै, मा होनना बुङो बेखौ आं मिथिलाय लाङालै, बुन्दिया ओमफ्राय साइली बोला मैं तेरे लिए पागल हूँ संजीत। अच्छा तो असम में आ जाओ साइली, शादी करेगा असम में आ जाओ। सुबह मुर बेया क्यों हल ब्रो? मोनाबायनो। हेल' बोरमा खि मेथाइ। बोरमा खि मेथाइ नङालै, मुस्लिम खि बायदिसो। ओमफ्राय या मैं एसामिस बेसी नाजाने रे, हिंदी कोले फालासे हिंदी लिखिले। तू करता है कि नहीं बोलो? हाँ खाली करता है ना। एम साली रोना चाहिए। क्या सब्जी खाया आज? मैं तो शादी में खाया था, शादी घर में अमा बेदर था, अमा बेदर दाली मतलब
ओमफ्राय माबामोन पापर आसार ला दंलाजोबोमोनलै हाबानि ओंखामालाय आरो बात करो हाँ बात कर रहा है अरे साली संजीत ने मेरा प्यार है आप कैसे मिलेगा मैं तो उसका संजीत का गांव का सामने ही है एमावन मजाक नहीं चल रहा है संजीत सच में तेरे से प्यार करता है तेरे से प्यार करता हूँ बोल रहा है भाई हम लोग का थम्स अप ने मोहरा बोल गया सर थम्स अप मोहरा थम्स अप आजकल तो बंदा गोभी और फूल गोभी का बिजनेस कर रहा है बोल रहा है ओ साली ने बोला था थम्स अप आजकल बंदा गोभी आलू मतलब सब्जी का बिजनेस कर रहा है मैं मावन लाइक डाउन ब्रो थैंक यू सो मच थम्स अप ब्रो लाइक देने के लिए थैंक यू ब्रो हाँ हाँ बोल रहा है हाईली आपका पार्टी से गाली खाएगा और उसके बाद अच्छा तू नहीं करता है ठीक है बाय बाय शैली मोरा करता है ना करता है मैं संजीत को बांग्ला बांग्ला क्या बोला संजीत को बांग्ला 10 लोग कमेंट करते रहो मैं 1 मिनट में आता हूँ 1 मिनट में हेलो हेलो संजीत भाई बहुत लकी है रे नहीं कमेंट कमेंट साइले कमेंट करते रहो मैं मतलब 2 मिनट में आता हूँ अभी
थैंक यू गासिखौबो यूनिवर्सिटी का फार्स्ट उस्मिका आजाव निर यूनिवर्सिटी थैंक यू संजीत ओके संजीत भाई मेन जाओ हाँ मान गया आएगा ना जाएगा ओके ज़्यादा दूर नहीं 6 माइल से आऊँगा मेक्सेल उसमिकाया कमेन्ट जोंना उसमिका ओमफ्राय आं साहा लोंदों दारा दे साहा लों आंबो दानि साहा लोंदोंमोन ओंखायनो सिरि जादोंमोन आरो ना ओमफ्राय आई लाभ यू बोल दो हाँ आई लव यू साइली आई लव यू ओमफ्राय साइली ने रो रहा है थम्स अप ने बोला आई लव यू बोल दो ना बोल दिया मैक्सेल बोल के रो रहा है उसमिका ने और एवरीवन गाइस कमेंट करो प्लीज मे बी इतना देर एलबी नहीं करेगा थोड़ा ही एलबी दे देगा कमेंट एवरीवन गाइस इतना प्यार संजीत भाई आप दे दो ना आई लव यू साइली आई लव यू एमाव ने ऑन बोल दिया आयो क्या होगा रे साइली मैं आई लव यू बोल दिया ना थोड़ा हंसी मजाक करो स्माइल साइली मैं सेल्फी लेने वाला हूँ आपको स्माइल करो साइली तू मुझसे क्या प्यार नहीं करता हाँ साइली ओ मैक्सेल के पास क्या कमी है बोलो hey आं बेबी सिनायनाय hey आंहा बेबी सिनायनाय गैया आंजों रायलाय सुनाओ संजीत इंस्टाग्राम की प्ले सुनाओ संजीत इंस्टाग्राम की प्लीज इंस्टाग्राम में कुछ नहीं आया रे देखो नहीं आया भाई मुझे एलबी आई लव यू ना साइली लेफ्ट ने ऑन फ्री के 55 ने ओके झूठ प्यार मत करो संजीत में सीरियसली सॉन्ग ओ साइली मोरा तेरा टाकला हस्बैंड है ना टाकला हस्बैंड से मार खाएगा रे साइली साउंड से संजीत भाई थोड़ा घूमने जा रहा है इतना गर्म लग रहा है अभी कमेंट रुको मैं सैंडल ढूंढ रहा है मेरा सैंडल किधर गया रे सैंडल इधर है मेरा सैंडल आयु masih गरम हम सब देखो ना संजीत प्यार नहीं करता है मेरे से बोल रहा है अम्बा तेरी बिना मैं आंलाय अबेनि मानसिफोरखौ सानाखैना तेरी बिना मैं मर जाऊं आई लव यू ओके आई लव यू टू संजीत भाई कुछ बोल दो
Saili Didi ko. Ha ha ha. Okay, Usmika on. Thank you, thank you. Usmika on. Comment. क्या हो गया रे एवरीवन गाइस कमेंट नहीं कर रहा है आप लोग कमेंट छाप रहे मुल्ले कमेंट तो रुक गया था उसमें का आई लव यू बोलो बोलो सानू मुस्लिम संजीत साइली दीदी आपसे बहुत प्यार करता है रियली अच्छा हाँ मैं भी बोला ना आई लव यू आप दोनों जल्दी शादी करो थम्स अप दे लोगो जा थम्स अप ब्रो और मैक्सल फ्रेंड जा थम्स अप बोलो ब्लू चाहिए तो मैं दे देगा मैक्सल ने आई लव यू बोला मैं उसमें का मैक्सल ऑन थैंक यू मैक्सल ब्रो उसमें का ना आखाइ खब्बाय आरोना होमबा कमेन्ट खालामदो दे एवरीवन गाइस कौन है भाई क्या बोलो बोलो रहा है संजीत भाई क्या बोल रहा है संजीत भाई और एसएमएस कमेंट करने के लिए बोला है मैं भाई मैक्सेल गाबाय ओमफ्राय मा फाग्ला जाबाय नों संजीत आइ लाभ होनदों आयु साइले बर रोंलायलायो फाग्ला मा जा फाग्ला जाखो समाव जयनिं मि थाम्स आप जयनिं उजाव थाम्स आप जयनिं उजाव ओमफ्राय ब्लू अके ब्लू दे कमेन्ट उसमिका गारो उसमिका यो बोला गारो मैक्स ने बोला हेलो हेलो गाइस ओमफ्राय नों आंनि फुइला माया संजय बोला थैंक यू सो मच इसके बाद आपने बात नहीं करता आप बात नहीं करता मैं बात कर रहा है ना मैं बात कर रहा है इसके बाद अनंता नाम दं खुलुमबाय ब्रो ना खुलुमबाय मोस्ट वेलकाम गारो ने बोला हेलो क्या हो रहा है सब चुप कुछ नहीं कमेंट एवरीवन गाइस इसके बाद दे लाइक डान ब्रो ना गुड इवनिं लाइक डान थैंक यू सो मच आनंदा लाइक होनायनि थाखाय थैंक यू दसे सपोर्ट खालामना होदो ब्रो सपोर्ट इसके बाद जल्दी कुछ करो संजीत भाई आपसे बहुत प्यार करता है हाँ आई लव यू संजीत आई लव यू मा खालामदों नों संजीत आंनि कमेन्ट फरायलैया नों दाना साइलि नोंनि कमेन्ट फरायगासिनो मा थांलाय थैंक यू सो मच ओमफ्राय हेलो माय सपोर्ट करो मुझे सपोर्ट ना उसमें को सपोर्ट करो दोस्तों एवरीवन गाइस भाई मेरा फ्रेंड का मोरी है हाँ भाई बाप साइली को थोड़ा समझा दो
मेन एग्रि ओमफ्राय एमावा गुड दाना सनजित नो साइलिया ओमफ्राय जोंना लंखि मोसाहारि गुड इभिनिं ब्र लागाव एलबि भिडिअ सानफ्रामबो मोनसे ब्लग अके ओमफ्राय मेक्सेल बाहाय दाना लंखें मसुल खालामदे गासिखौबो आरोना एभ्रिवान गाइस ओमफ्राय मेक्सेल फाग्ला आनान्दा बर' ब्लु आंनि खाथिया सोर दं दाना ब्र नोंनि खाथियाव सोर दं दाना आंनि खाथियाव लोगोफोर दङ लोगोफोर दं आंनि खाथियाव ओमफ्राय आं माने थाबायलागासिनोसो नालाय लामासो दङ आङो ओमफ्राय साइली तू किसको प्यार करता है पता संजीत भाई साइली मैं सिंगल हूँ किसी को भी मैं अभी तक प्यार नहीं किया है ओमफ्राय गारो मैक्स हेलो गारो मैक्स भाई बाप ने क्या बोला आपकी मोरी क्या समझ में आया प्यार करो अच्छा थैंक यू सो मच साइली मा बुखो कमेन्ट फरायनो लाजिबायलां साइली आयु मा खालामदों नों सनजित साइलिया साइली मैं घूम रहा है साइली दीदी रुकना इतना जल्दी मत जाओ हाँ रुको देखो ना स्मिका संजीत को हाँ आप तो प्रेम करता है क्योंकि मैं मेरी से बात करते नहीं है और मेरी कमेंट पढ़ता नहीं है पर है ना मोर साइली कमेंट पढ़ो लै यहाँ नों आंनि दाना दीदी क्यों रोआ है थेंक इउ एमा अन मा सिरि जाखो ब्रनो माबालै आं माने लामा थाबायदोंना मानसिफोर जमा दंमोनलै जेव नै इदियाव बोरै फरायनो कमेन्ट बेखायनो फरायाखैमोन आं बाय बाप
Onon, thank you so much. Thank you so much, Bye Bye. On रहने के लिए thank you, thank you. उसमिका मोरी बोल रहा है और उसके बाद मा लामा थांगलै नों सुंदर ना ओ मैं थोड़ा घूम रहा है रे हवा खा रहा है ना इतना गर्मी ना इसलिए ठंडा हवा खा रहा है हवा हवा कमेंट कमेंट एमाओ मैं आप लोग का सभी का कमेंट देख रहा है और आप सभी को मैं बाद में सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए टेंशन लेना नहीं चाहिए सभी को मैं सपोर्ट करते रहेगा आप लोग को भी हेलौ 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 जोंना मा फैदों एमएन बड' ब्लग आं लाइकल' होनो फैदों दै फंबाय दुखु दामोन अके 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 बायबाबने हार्दिया उगन मा सिरि सिरि कमेन्ट फरायालै सनजित आं थांबाय साले मजा थांना हले थामसामने हास्राय मुझे भी सिखाओ सनजित भाई वाला सिखेगा देखो साले पूरा बोरो आ गया साले को कौन सिखा रहे बोरो पूरा बोरो आ गया मुझे भी सिखाओ सनजित भाई हाँ थम्स अप सिखाएगा टेंशन लेना नहीं चाहिए थम्स अप
देखो शैली को पूरा आ गया। अभी शैली को ना एक बात भी हम लोग झूठ नहीं बोल सकता है। जो हम लोग बोर्डों से कुछ बात बोलेगा ना तो शैली को पूरा समझ में आता है। तो शैली को हम लोग कभी झूठ नहीं बोल सकते आजकल। थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। मुझे भी सिखाओ, मुझे आसाम गर्ल्स के साथ टिप टॉप बात करना। हाँ शैली, होगा होगा, टिप टॉप बात होगा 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 होगा। वीडियो लाने मेरा पूरा करना लाए बिराद गोलाव इतना लंबा ट्रेन वीडियो लाना आरो माथो। इसके बाद सनजित नों मा मोजांलै माजों लै आंनाव नामा? एलबिडि नोंसिनाब्रा 10 सातजन गाहाम दं। ओमफ्राय सनजित बोलो ना। हाँ शैली आई लव यू शैली। शैली आई लव यू। शैली मैं आपको आई लव यू बोल रहा है, अनामिका सुनेगा ना पूरा मुझे मारेगा रे शैली। अच्छा तो ये चल रहा है अनामिका के साथ, इसलिए मेरे से प्यार नहीं करता। नहीं शैली, मतलब प्यार करता ले शैली। चिरन्जित हेलौ दाना हेलौ चिरन्जित बहा दङ? अतुलनि हाबा जानो फैगासिनो। खर'खौ टिं टिं थांथ्रां मोनदों दिनै उन्दुनानै गाबोन फुंबासो मोजां जासिगोन खर'आ। एसे टिं टिं थांथ्रां मोनदों आरोना खर'फोरखौनो। चिरन्जित हेलौ हेलौ हेलौ। साब्रै दङ, एलबि दोनो 6 जन दं आरोना। एलबि दोनोसै नाब्रा। चलो गाइस, एलबी बंद करेगा मैं आज तो इतना ये काफ़ी होगा और कल मिलेगा। और कमेंट करते रहो, एक दूसरे के साथ बाय ले लो। हाबा माबोरै जाखो? चिरन्जित आं हाबायाव हाबाया थिगानो जाबाय जानायालाय। आं माने दायो न'आव गैया आरोना चिरन्जित। हाबायालाय थिगानो, अमा माब्रै। ओमफ्राय आं नोंनि एलबि फैला बाय थांनिसै आं अनामिका वाह वाह होनदों आरोना। नोरा शैली ऐसा बात नहीं है शैली। शैली तो क्या हो गया रे शैली, तू और अनामिका डब्ल्यू खिलाना पड़ेगा। तो कौन जीतेगा मुझे मिलेगा होगा शैली। अनामिका 20% शैली WWE। ओमफ्राय चिरन्जितआ जोंना मा जाखो दा जेबो कमेन्ट हरासै माथो। ऐसे है
ऐसी है साला संजीत आई है बोल रहे मोरा शैली मोरा ऐसा बात नहीं है शैली तो ऐसा झगड़ा नहीं होना चाहिए प्लीज कमेंट तू भी अनामिका से प्यार करता है ना चला कुत्ता शैली मोरा में कुत्ता नहीं शैली में कुत्ता है ना तू कुत्ता का माँ है मैं कुत्ता लड़का है आप शैली कुत्ता लड़की है ओमफ्राय यु फै इदियावलाय बबाव बारफैनोब्रा जोंना आरडि बसुमतारी गुड इभिनिं सन्जय ब्र लाइक दान थेंक यू सो माच मस्ट वेलकाम आरडि हेलौ हेलौ साला सन्जित नों थांबाय अनामिकानि लै साला होनदों ओमफ्राय साइलि रनानि चाहिए साइलि नोङो ओमफ्राय आंनि एलबिआव फैला थाथा होनदों साइलि साइलि सन्जित के लिए पागल है ओए चिरन्जित साइलियानिलै गाबबाय ओ साइलि रोनानी साइलि बाजे साइलि मैं आपको बाजे करेगा ओ प्राण हम लोग का चिरंजीत है ना चिरंजीत को थोड़ा मतलब चिरंजीत के साथ आ जाओ मैं तेरे को बाजे बोलेगा इसके बाद आंना नेट पेक गैला जोब्बाय अके आरडि ब्र जेबो नङा लाइक दान होफैनो थाखाय थेंक यू सो माच मन्दिरा मोसाहारि हेलौ बोरो मन्दिरा नोंखौ आंखौ फल' खालामनो थिननाया मानो खालामाखै नोङो ओमफ्राय गिबसना हेलौ गासिनो आरोना हेलौ ओमफ्राय आरडि साइलि आरोना मेगना नुलालै आंना ओमफ्राय हेलौ गाइस हेलौ होनदों आरोना हेलौ दोननोसै नामा लोगोफोर हेलौ ओमफ्राय जोंना बाय आंहा दासो फ्रि जादों दाना अके उसमिका अन थेंक इउ ओमफ्राय मैया नेट पेक जोबना होदों आदा दाना अके जेबो नङा नेट पेक जोबना होबाबो जेबो नङा ओमफ्राय बाय दाना चिरन्जित अके ओमफ्राय अगर तू मेरी को बाजै बोलेगा तो कभी मेरी साथ बात मत करना अनामिका की पास इधर साइले बाजे नहीं बोला ओके डार्लिंग ब्रेगा इसके बाद आरडी ने बोला साइली लाइव जर्नी ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच थैंक यू और इसके बाद हम लोग का साइली बाजी नहीं बोलेगा ठीक है बाजी नहीं बोलेगा
आंहा बाजै मोननानै होनोसैलै सालिखौ बाजै होनदों जों क्या बोला आरदि बाजै बोला गा मेरिखौ सालिखौ रावबो जेबो बुंनो हालालै हेलौ मा खबर आगै होनदोंना जोंना मधुनिया मोजां आब' मोजां खबरा मोजां ओमफ्राय नोंना मा खबर हा साइली अके होनदों आरोना हा बाजै बोलो साइलीखौ बाजै साइली से शादी होने वाला है मैं जल्दी से साइली मेरा पास ही है साइली टू मेरा पास ही है अभी मैं अभी त्रिपुरा में है ना दोस्तों बेनिफ्राय हाँ साइली ओके होनदों आरोना गेप्सने बोला साइली बा बेबी साइली बेबी बोला है आंनालाय बिदिनोसै होनदों आरोना अके ओमफ्राय आगै आइडि दंब्ला हर दे होनदों आरोना आब' आइडियालाय दङमोन ओमफ्राय न'आवसो दं आइडियानो आं लामायावसो दं माने थाबायलागासिनो आङो आरो आं न'आव गैयाना आं बेलेगावसो दङ ओमफ्राय प्रब्लेम है क्या साइली होनदों आरोना बोलो साइली मैं आपको लेकर जाऊंगी वहाँ है मैं होनबाय आइडिसिसि अन बहा दं आं माबा दङ मा होनना बुंगोन टाउनावसो दं आरोना आं टाउनाव आं न'आव गैया आरोना मथथे आङो साननैसो मोनहैनाय नङा आरोना साननैसो मोनहैनाय ओमफ्राय जोंना हेलौ आरडी गाबदों ब्रो आरडी संजीत को बोलो मेरे से प्यार करने के लिए बोलो साइली मैं तो ऑलरेडी आपसे प्यार करता हूँ ना और प्यार करते रहेगा ओमफ्राय ओके साइली होनदों आरोना बानिला लाइक डान गुड इभिनिं राधे थेंक यू सो माच बानिला राधे गुड इभिनिं मस्ट वेलकाम बानिला मस्ट वेलकाम मधुआनो अन आरडी संजीत अनामिका से प्यार करता है दाना राधे ओमफ्राय जोंना मधुनि अन थेंक इउ संजीत नों साइलिखौ लागोन ना लाया होनलाय साइलिया माबा बुंदों आरोना लागोन साइलिखौ लागोन साइली तो ताकला हस्बैंड से मार खाएगा रे पहले ताकला हस्बैंड से डिवोर्स करो इसके बाद मेरे से आ जाओ साइली अन थैंक यू साइली गुड इवनिंग हम लोग का अशोक ने राधे थैंक यू सो मच अन थैंक यू ओमफ्राय मेरी को हस्बैंड नहीं है सिंगल हो बोल रहे मरा साइली ने मनो जाबाय नामा आगै नोंना दाना मनो जायाखै आब' जाहां दङ ससे एसे सापर्ट खालामबाय थादो थाबैनो मनो जागोन नोंथांमोननि आशीर्बाद नांगौ आरोना सापर्ट
बाय बेबने बोला मोटू बाय राधे राधे बोला राधे राधे मन्दिरा मुसाहारि मा मुद खालामबाय थायो आदा होनदों माने नै आं बेरायदों आरोना बेयावनो मुद जाबाय थादों थेंक इउ सो माच साइलिखौ हास्राहे आर्दिना साइलि होनदों आरोना ओमफ्राय नहीं है आरडी मैं सुंदर नहीं है इसलिए अनामिका से प्यार करता है संजीत छाला टाकला होनदारना तो टाकला है तेरा हस्बैंड ओमफ्राय संजीत ब्रो होनदारना साइली मोटू आपका होनदारना भाई बालिना तू मोटू है मोटी है आंनाथ' जानाय नंला मनो बोसोरसे बारबाय होनदारना आंनाबो बारसिगोनलै मास मोनथामल'सै आब' मास मोनथामाव हागोन हाला खुनु गेरेन्थि गैया सन्जित बलो गेबसन उसमिका नै नोंखौ सान हर उसमिकाया नोंखौ गाबज्रिबाय थायोलै नोंनि नाम लाबाय थायो नों मानो उसमिकाखौ गोदाव सोराव खालामखो गेबसन लादो हा नो थैंक यू मोटू बोल रहा है मोटू काम कौन है अपना रीना है रीना साइली डोंट टॉक लाइक दिस योर सो पार्टनर प्रेटी हाँ तेरी साथ कौन है संजीत मेरे साथ दोस्त लोग है मेरा फ्रेंड लोग है हम लोग अभी 6 बंदा है हम लोग 6 बंदा घूम रहा है हम लोग ट्रेन का स्टेशन घूम रहे हैं हम लोग 6 बंदा लड़की देख रहे हैं ओमफ्राय जाला आंना गोदानै खुलिफिननोसै नामा गैदा ओङो जायो गोदानै खुलिफिनलायना जागोन आरोना नाथाय एसे मानसिफोरा नायनांगोन आरोना जानायालाय जायो आरोना आरो हायोबा गोदानबो खुलिबा इखोबो सालाय आरोना इखोबो सालाय गोदानबो खुलि बेखौ सालाय साइली मोटू हेपी साइली होनदों आरोना गुम मोटू भाई बाब ने झूठ मत बोलो कौन है लड़की का गुम है नहीं लड़की नहीं राधे नहीं टाउन घूम रहे हैं ना इसलिए कोई मतलब आवाज़ सुन रहे होगा टाउन घूम रहे थोड़ा मेरा पास बॉय है लड़के नहीं है मेरा पास कैसे लड़के रहेगा रे साली श्री सेबाय नमो नमो राधे आयु हाद्रि गोजालै राधे साइली रो रहा है मोटू शादी कर रो हाँ भाई वानीला लड़की नहीं मिल रहा रे वानीला लड़की नहीं मिल रहा है शादी करने के लिए जैसे भाई नमो अनन थैंक यू आर्जन आरोना ओमफ्राय सन्जित में मारेंगा तेरी बिना मारेंगा आई लाभ इउ बोल रहा है ओके आं रूम सालि मरो सानि सालि ओमफ्राय आं रुमाव थांगासिनो सन्जित ओके भिडिअ दाना वाच खमायदों आंना 1K भिउस खम जाबाय दाना मानो इदि दाननांगौ दानामोन सालि आप बोले तीन मेरे फ्रेंड है दाना ओके लाइक दान ओके श्री शिबाय ओमफ्राय केजि हाय ब्र आं फैबाय किलन दा ओके थैंक यू सो माच किलन अन थैंक यू ट्रेनानो जोबनो रा माथो अन लाइक दान ब्र थैंक यू सो माच थैंक यू सो सेड मोटू किउ रोना निचे फिर नहीं है लाभ होता है अच्छा ब्रो 38 निफ्राय 40 ल'सो सारनारा
38निफ्राय 24ल'सो सार सोरबा बिदिनो आं खालामबायदां सोरबा ओमफ्राय आं थांनोसै अके साइलि आं दंना मानो जेखो होनथांदों अके दैलि खमायबाय थायो आंनाबो खमायदों दिनैबो 7 जन खमायदों आरो मा बुंनोथाय खेला सोरबा आन खालामबाय थायोलै बिदिनो सनजित नार्जारिया बाय बाय गाइस आं थांथ'बाय दे सनजित अके आरडिनेबोला केजि आरडि ब्र दाना केजि ब्र दाना हिन्जाव होनदोंलाय आंखौ आरडि दाना हिन्जाव होनदोंलाय आंखौ आरोना न'आव दानो गाबलाबायोदां थांबा गामबारा थांसै आंबा दोनलाय मरा सनजित आं थांनोसै नै दानो साला अनिबिका कुत्ता दारना मरा साइलि मजाव आरडि ओंखि सना दारना आं नोंखौ हिन्जाव सानाखै ब्र दारना आरडि मिनिबाय आं नोंनि भिडिअफोरखौ नायखांखाबाय दारना नायखांखाबायनो आरडिया मा गामिनि ब्र दारना आरडिया मा गामिनिथाय आरडि ब्र खोन्थाहरदो दे मा गामिनि आंबो मिथियालै आरडिखौ मा गामिनिथाय आरडिया इदि 5Gआव आंना नेट फ्रि मोनो आरोना ओमफ्राय एभ्रिवान गाइस दे सोर दङ ओमफ्राय आरडिया मा गामिनि दं मिथिया दे गेबसन बाय बाय अके होनदों आरोना आरडिनो ब्लु हो सनजित ब्र आरडिनो बोरो आरडियालाय आरडि दे ब्लु होबाय आङो ब्लु होबाय लोगो जालायदो बेनिफ्राय उसमिका लोगो जादो उसमिका लोगो जानाय उसमिका नोंनोबो ब्लु होबाय आङो लोगो जाला उसमिका लोगो जा बेनिफ्राय मैं क्यों रखो बोलो अनामिका को बुलाओ साला संजीव ने अनामिका मुझे मालूम नहीं रही अनामिका का नंबर ही नहीं मेरा पास कैसे बुलाएगा मैं अनामिका को सही इसके बाद आंनो थांथ'लाया ब्र दाना आंनो थांथ'लाया ब्र दाना साइलि फ्रेन्ड होजा अके सापर्ट खालामबाय था दे ओमफ्राय साइलि फ्रेन्ड बाहै सा दारा मोजां फराय ब्र कमेन्टखौ मोजां फरायदों दे माने ट्रेन गाबनानै जायासैमोन दे एबार मोजां फरायगोन दे तू मेरे को रुलाता है संजय बोला साइली मोरा तू अकेला अकेला रोता है तेरे को कौन मैं तो आजकल एक भी डाटा नहीं है आपको ओमफ्राय स्किबार आरडिया नै बेरना साइलिया मा मुद खालामदों उल्ला सनजिदा
मुद दसे दसे मुद खालामनो गोनां जायो। ओमफ्राय आरकेआ मा बुंखो आरडि मा गामि होनदों नोंनिया दाना आरडि मा गामिनो खोन्थाहरदो मन्दिराखौ फसायबायलां बिराद समायना माथो मन्दिरा मा होनखो मा गामिनि आदाया होनदां आं उदालगुरिनिसो आं उदालगुरिनि लायलाय मोनसे फिल्डआव दंमोनलै ओमफ्राय आरडिया मा होनदों बिजनिनि पासलाबारिनो आरोना आरडिया बिजनि पासलाबारि अके आरडि बिजनि स्टेसननि अबे साइडखै जायो आरडि ओमफ्राय तू प्यार करता नहीं है मेरी से साला संजीत टेंथुला गेड्डा उरलाना साइली मेरा टेंथुला गेड्डा नहीं रे अच्छा है मेरा ओमफ्राय साइली तुम्हारा कौन सा गाँव है साइली का त्रिपुरा से हो साइली त्रिपुरा का है साइली बेनिफ्राय मन्दिरा मा होनखो एथ' गोजाननि आयु होनदों आरोना गोजाननियासो अनलायलायनाया बारा जायो गोजाननियासो अनलायलायनाया बारा जायो नांलायलायनाया खम जायो मन्दिरा ओमफ्राय केजिया मा होनखो आरडि चिरांनि ब्र' आंबो दाना चिरांनि नै केजि उदालगुरिनि आं आयु उदालगुरिया जालायदों साइलिया साइलि थेंक इउ ओंखि सना होनदों आरोना बुंखो साइलि थेंक इउ नंगौ नामा आदा होनदों ओं नोंगौ गोजाननिसो आरोना बेनिफ्राय केजि ब्लक ओंखि साइलि बोल रहा है और एनी वन अदर पर्सन कमेंट प्लीज इसके बाद सालिनि र' राहे खि सालि होनदों आरोना ओमफ्राय मन्दिरा जयनिमि मन्दिरा लोगो जानो बानाय आं नोंनो ब्लु होनो लोगो जा बेनिफ्राय सालिनि र' राय मन्दिरा जयनिं मी बोल रहा है पंकज ने बोला हाय साइली रो राय राधे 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 कैसे हो ब्रो मैं ठीक हूँ हर हर महादेव पंकज आजकल तो बहुत आप बिजी हो गया रे पंकज किसके साथ बिजी होता है रे आप आजकल मेरा इल्लू में ज़्यादा नहीं आ रहा है आजकल पंकज किसके साथ सेटिंग हो रहा है रे पंकज थोड़ा मुझे भी बता दो पंकज ओमफ्राय साइली मानो गाबखो होनदों आरोना ब्लु हर दे आंनो दाना अके ओमफ्राय वाट साइली इउ नो आइ एसाम दाना पंकजनिफ्राय पंकजनि केवला रमिं खालामनो रमिं इसके बाद कमेंट पंकज ऐसा नहीं है ब्रो हम तो आपका पास ही है अच्छा ओके थैंक यू पंकज थैंक यू अनामिका से बात कर रहा था अच्छा अनामिका से बात करता है अच्छा पंकज आरके संजीत प्यार करता नहीं है मेरे से बोल रहा है ओमफ्राय थैंक यू साइली मैं तो मन्दिरा से प्यार करता रे मन्दिरा राधे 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 जयनिं जाबाय केजि दारा ओइ सन्जित ब्र' नोंना आइडिया मोनबेसे होनदों आरोना आंना आइडिया ना मोनब्रै दं ओमफ्राय आं नोंनो मोनब्रैखौबो हरनो हायाखै नोंनो मोननैल'सो हरनो हादों ओमफ्राय माने मोननै हरनो बाखि दंबावो आं नोंनो केजि ओमफ्राय मोननैखौ आङो नोंनो सप्तासेनिसो उनाव हरनाय जासिगोन मानो होनबा आइनि मबाइलावसो दङ नालाय ओमफ्राय जोंना आइया माने न'आव गैया आरोना मबाइलखौ लाना थांदों आरोना आलासिदों ओमफ्राय दा आइ फैबासो आं मबाइलखौ नोंनो हरनो हासिगोन आरोना इसके बाद मन्दिरा दारना ओमफ्राय राधे राधे होनदों जोंना पंकजिया आरडिया होनदों मन्दिरा
पंकज ने बोला राधे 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 राधे। साइली ने बोला आपसे सब ही सिस्टर केजी सिस्टर केजी सिस्टर नहीं केजी ने ब्रो है केजी नोंजों साबखानो साइलिया मन्दिरानो अ आर डी ना पंकज ने अन थेंक इउ साइलि जान दावदों कमेंट करो दोस्तों ठीक है रुको 1 मिनट 1 2 3 4 5 6 7 8 आयुष फ्रेंड हो जाओ हाँ हेलो हेलो मोस्ट वेलकम आयुष मोस्ट वेलकम गिटार जाबायरा मा हो गिटार बाजा रहा हो मैं ओ गिटार अच्छा उसने बोला दादा रिटर्न कर दीजिए बोल रहा है ओके ओमफ्राय आरडी कमेंट नाइन दाना आरडी अन मन्दिरा नों जयनिं खालाम आंनो आं रिटार्न खालाम सिस्टार साइली को बर' आ गया आरडी ने बोला थेंक इउ मन्दिरा पंकज ने राधे राधे बेनिफ्राय साइली तो पूरा स्मार्ट हो गया रे साइली तो बोरो का बियामजो आज का साइली ना बोरो का बियामजो होने के लिए लायक हो गया बोरो का बियामजो होने के लिए लायक हो गया साइली पंकज अननन तू मेरे प्यार नहीं करता है संजीत बाय बाय साइली थोड़ा रेस्ट करो आप अनामिका आ गया हेलो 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 बोल रहा है मंदिरा ने बोला जागन दे आबो साइली नारना आयुष ने बोला केजी दी आप पहले ज्वाइनिंग करो अनन थेंक इउ केजी ने बोला संजीत गिदिर दामनो रोङो नामा नों केजी आं गिटारखौ बारा दामनो रोङा दै ओमफ्राय नाथाय आं सल'बा खननो रोङो दै आं मेथाइबा खननो रोङो गिटारबा दामनो रोङा दे आङो हारम'नियामखौ एसे रोङोमोन आं सोलोंना लायासैलै चान्स मोनबाबो बेनिफ्राय गैया आं रोङासै खिन्थु सनजित उम्मा आइ लाभ इउ हा साइलि आइ लाभ इउ टु पंकजनि अन साइलि मरा अन साइलि नोंखौ मोजां मोनबाय आं दारना अन पंकज जी गुड मर्निं अन थेंक इउ हाँ सनजित हाँ बर' लड़का से शादी करना है हमें ओके साला संजीत रॉय सुमित गेमिंग आ गया हेलो भाई दादा हेलो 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 मोस्ट वेलकम सुमित भाई सपोर्ट पंकज ने ऑन थैंक यू अनामिका ने बोला पंकज जी मेरा जान है आई लव यू अनामिका दादा बेनिफ्राय क्या बोला निनी साला निनी बोरै फायखा साला संजीत टेंटला गेट डाटा टावा ओके साले ओके आयुष ने बोला दादा आप रिटर्न नहीं किया ये आपको आयुष रानी आपको दिखाएगा मैं ओके आयुष रानी देखो आपको सब क्या है आयुष रानी हो सब है हाँ आयुष रानी आपको सब हो गया इसके बाद हेलो भाई एक प्लीज चाहिए हेलो भाई एक हेल्प चाहिए बोलो सुमित बोलो साइली कमेन्ट नहीं दारना साइली कमेन्ट नाय केजि नामा आंखो हारमोनियामबो दङ ब्र' आंथ' गिटारबो दामनो दामबो खननोबो रोङो केजि ब्र' नोङो मा होनो क्लासिकेल मिउजिकफोर लानायमोन नामा नों केजि ब्र' एसे खोन्थाहरलाय आंनो केजि ब्र' नोंजों लोगो हमनांगोन दे आं एसे खोन्थाहरलाय
अनामिका मेरी जान है ओके अच्छा ओमफ्राय बस अनामिका होनदों पंकज आई लाभ इउ इसके बाद पंकज नेबोला आई लाभ इउ टु अनामिका केजिनि बुंबाय टाइम मिलायालै स्टुडिअ'आव खोबनो गान गोदान खनो दाना अनामिका दा केजि आंबो क्लासिकेल मिउजिक लानायमोनलै थार्ड इयारसिम ओमफ्राय आं एसेबां बारा स्मार्ट नङा आरो ना ओमफ्राय आंना गाराङा एसे थिगानो जायो ओमफ्राय अनामिका बायदि ओमफ्राय 100 साब कर दो प्लीज ना सुमित ब्रो मैं तो कैसे करेगा लेकिन मेरा एलबी में आते रहो ना और एक दूसरे के साथ बात करते रहो आराम से हो जाएगा देखो इतना अनामिका है कि ये केजी है आरडी है इन लोग के साथ बात करो एक दूसरे के साथ हेल्प कर दो हो जाएगा 100 क्या 1 के हो जाएगा पंकज जी क्या कर रहा है ब्रो ओरैनो लोगोफोर दं ओंखारथ'बाय दे डाटा जोब्बाय अके आरडी अके पंकज ने बोला कुछ नहीं जी ओमफ्राय केआर जी ब्लग ने बोला मालाबा सानैजों खनगोनलै ब्र दाना केजि नों मा होनना बुंगोन बिजनि बहानिब्रा नोङो केजि जोंहाबो बिजनियाव मादै दंलै केजि बिजनियाव मादै दङ मादै मोनाव थांगोन आङो नोंखौ लोगो हमनोबा केजि नों खोन्थालाय बिजनि बहानि ओमफ्राय आरडी बाय दा अके केजि गुड मर्निं सना साइलिंदों सनजित सब दिखाई देता है मुझे साला कुत्ता पैसा दारा साइले मरा आं दानखांबाय नंगौ मोनसे सं सानैजों खनगोन अके केजि अके केजि अके मेथाइ खनगिरि जानोसै आं केजि आंनो बिदिसो लोगो नांगौब्रा बिदि मेथाइ खनग्रा लोगोसो नांगौ आंनो केजि मोनाखिसै आङो रोजाबगोन केजि टेनसन लानाङा केजि जी साब खार दो आसना ओके सुमित ने बोला हेलो भाई कोई हमेरा प्लीज हेल्प कर दो हाँ देखो सुमित के साथ फ्रेंड हो जाओ केजी सुमित के साथ फ्रेंड हो जाओ आयुष सुमित के साथ फ्रेंड हो जाओ केजी जी साफ कर दो हाँ देखो केजी देखो सुमित आयुष आपको मैं ब्लू दे दिया है आप किसी से भी बात करके कर सकता है सुमित आपको भी मैं ब्लू दे दिया है किसी से भी मतलब आप मतलब साफ करके आप भी साफ बैग ले लो आरडी आगे र' सोना दाना आं उदालगुरिनि ब्र दादा आं मा होनो दागगारिनि होनदारा दागगारियालाय क'क्राझारसो गोलैयोदां खोमादो केजि बर' दागगारिया ओमफ्राय आं थांथ'नोसै आदा गाज्रि दामा अके दे मोना अके सानजानो हेलौ सनजिनदार ना खारग' आंखौलाय लाफाया नामा होनदारना सानजिखौ जोंहा माबा लागोन एक्ट्रेस लागोन सानजि नोंलाय बहानि जा सानजिमोननि गामिना सानजिखौ लाइभआव मोगथाङाव नायगोनलां मानसिया माबायदिथाय बिराद रांखिनिथारना सानजिया लाइभआव नायथारगोन ना सानजि नोंखौ र' सानजि ओमफ्राय सानजिजों दे जोंहा लोगो हमलायनोसै माबा आरोना इउटुबार लोगो हमलायनोसै ओमफ्राय अनामिका बोला आदसा होनदों आरडिने बोला अनामिका आंनो 1 GB डाटा सोना हरनो सोना हर ओमफ्राय रन्जित पंकज अनन राधे सनजित आरडि अनामिकाजों ज' खनगोन दै दाना अनामिकाया रोङालै मैसो गारांनिसो खनगोन खोमा ओमफ्राय आरडि आगै सना दारना दा गारिया चिरां भुटान जोंसो दे चिरां भुटान ना ओइ माबा बिजनि स्टेसननि बे अबे साइडखि जायोब्रा बिजनि स्टेसननि बेसे गोजान कारेन्ट थांबायलै सानजि लोगोफोर आं दोननोसै दे थेंक इउ सो माच सनजित ना मिनिबाय अनामिका 10 जन जाफिनबावलायबायलै आयै मानसिमोन लोगोफोर नोंसोर दसे कमेन्ट खालामबाय थादो दे आं नोंखौ लायगोन ब्र होनदारना जागोन ब्र माला सोलाबो नों ब्र केजि ब्र नों माला सोलाबो ओमफ्राय हम लोग का अशोक आ गया ओमफ्राय आरडि ने बाय दा दोन ब्र होनदारना ब्र जागोन ब्र माने आं मम' जानो नागिरदोंलै ब्र ओमफ्राय कमेन्ट फरायनो आख' फिख' जायोना आरो लामा थाबायदों आरोना आङो ओमफ्राय दे नोंसोर कमेन्ट गेलेबाय था होमबालाय आं दसे कमेन्ट नायगोन गाज्रि मोनो आरोना एसे सापर्ट हो आंबो देनां नोंसोरखौ सापर्ट होफिनगोन आरोना
इसके बाद मा होनदों जोंना मा होनना बुंखोथाय सौदावगोन केजिजों फैबानो आंखौबो नुगोन सनजिता एखानो होबाय दा माबा मा होनो जोमावआथ' बाहेरायावसो थाखायो नालाय सानजि जोमावथ' माला मोनफैस्लाबनो आं नोंजों दुगानो सेल्फि लालायलायनानै जोमावनो हरसैब्रा जोमावा खम मेगन सागोन बे बिदि सेल्फि लालायलायनानै हरबा जोमावा खम मेगन सागोन ओरैनोबा जोमावा देन्जारथार ओमफ्राय जोंना माइनाव नार्जारि आब' फैबाय वेलकाम आं फरायला आद्रा मोद्रा फरायला जोब्बायलै आङो माने आं सदाव फरायबाय आरोना किलन सना आइ लाभ इउ होनना बुंदों निजिना लाइक डान थेंक इउ स' माच एसे सापर्ट खालामना होदो दे लोगोफोर अननानै आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन दे ओमफ्राय नाम्बार फन खालाम ब्र' अके नै स्क्रिनसट लाखाबाय आङो मा स्क्रिनसट जाखोब्रा ब्र' माबा केजि ब्र' आङो माबा नाम्बारखौ स्क्रिनसट लाखाबाय आरोना ओमफ्राय आङो दाहाय नोंनाव फन खालामगोन दै आनामिका खिन्थादों आरोना ओमफ्राय आइ लाभ इउ टु होनदों आरोना जेखिया ओमफ्राय राधे राधे बोल रहा है राधे राधे अके आदसा प्लिज कमेन्ट एभ्रिवान गाइस कौन है ओमफ्राय जोंना माबाया सानैया मा होनखो र' खारग' नोंखौ हिन्जावनो खिन्थागोन आं दाना खिन्था खिलु सना आंनि दाना अनन थेंक इउ स' माच अनन रहने के लिए सानजि नांबाय आरोना मेगन सादों सानजिया होनदोंलै सानजिया मेगन साबायदांलै आंखौ हले मेगन साना दै सानजि ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो पंकज मेरिजान होनदों हिमाश्री कुमार हेल' आसागे हिमाश्री कुमार सानजि आं रावनोबो खोन्थाया होनदों आरोना नोंगौ खारग' होनदों आरोना नोंनाबो अनामिकाया मेगन सागोन होनदों आरोना सोरखौ होनखो सानजिया अनामिकाखौ सोरजों रायलायखो अनन जोंना माइनाव अनन थेंक इउ ओमफ्राय अनामिका बिमा दुलुत होनदों आरोना दुलुत बेनिफ्राय ओमफ्राय खारग' जों दारना आउसमिखा खारग'जोंसो मुझे ज्वाइनिंग करो मैं रिटर्न कर देगा देखो आयुष के साथ जो नया है प्लीज फ्रेंड हो जाओ आयुष सभी को बैग दे देगा टेंशन लेना नहीं चाहिए बैग दे देगा दोनदो बायना होनो हागोन फैसा थाबासो दा गैयियाव किलोन सना दरानी क्या हो रहा का कुछ नहीं बोलो कमेंट करते रहो
Oh no no, thank you so much. Daristi, be again. Hello bro, hello, good morning, good evening, good evening, hello, good evening, good evening. Lagafar, thank you so much. Comment. Comment. Zoomआव फैबाय सानजिना ना जोमाव फैबाय थाखुमाना दं खोमालै जोमावा बिबसन मुझे प्यार नहीं करता गिरसन ने ओमफ्राय आयुषनो आं ओंखाम जाग्रोनि आगै सनजिन अके ओंखाम जाग्रोबानो जाबाय कोई मुझे जॉइनिंग नहीं किया आयुष के साथ जॉइन हो जाओ आं थांगोन दाना अके माइनाव खिन्थादा आं नोंखौ मोजां मोनो केजिएफ थामसाब बि बर' गैया रे बर' गैया थामसाब बि थैंक यू सो मच बेनिफ्राय जों हौवा सोनारा थामसाब आं हौवा सोनो आरोना थामसाबा लाबोबाय थामसाब फ्रेन्ड जादों आरो थामसाब फ्रेन्डआव जाव मनो थाङाखै नामा दाना मम' मास्टार नैलै लांनोसैसो जायासैनो बिसिनि माबाया बारा मोजां जायालै बेनिफ्राय अनन थेंक इउ हा एटे जमा ना दिले फालास लागे प्लास्टिक ना पुरो प्लास्टिक मेटा दखान गिदिर लाबोदों होनना थगायखासै स्टेट बेंकनि गोजौआव लाबो ओमफ्राय अनन थेंक इउ सो माच जोंनि दाथामायाव फै ब्र मम' जानोबा जा ब्र दागारियाव आंनो मम' बानायनो रोङो ब्र आंनि मम' बानायनो जालाय नोङो बेसेबां टेस्ट बानायो आङो रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन ना जोंहा आमाया दखान दंब्रा ब्र जोंहा आमानि दखानाव थायोमोन आङो मम'खौ अमानि सुप माबानि सुप देन्जार बानायना जोगोलावरि सुप बानायना जागोन आं नोंखौ र' थांबाथाय नै जोंना सबिता फैबाय आरो ना है ओंखि लागदानो सबिता सबिता आंखौ गोरजिया लांदोलै सना गोरजिया लांदों आंखौ ओमफ्राय आरके रिटार्न करदो होनना आरोना आरके रिटार्न खालामदो नै जोंना माबानो आयुषनो ओमफ्राय माइनाव अन थेंक इउ ओमफ्राय आरकेआनो अके ब्र होनना बुंदों आरोना आंखौ लेंहर सनाया आरोना
जोंना सबिता मिनिबाय अन आंनाव सना गाबोन आरोना दासो नै आयुष मा ओंख्रि जाखै ओमफ्राय आयुष साबधान दादावखे ओमफ्राय जोंना जिरिमाया राफा फैलायबाय माबोरै ब्रदारना खबरा मोजाङानो ओमफ्राय बर' ब्लगबो फैबाय हेलौ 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 लाइक खालामना होदो सोरबाफोर लोगो गैयाब्ला लोगो जानो दा नै बड' ब्लग आयुष के साथ फ्रेंड आयुष हेलो आयुष जिरिमैया के साथ फ्रेंड हो जाओ और बर' ब्लग के साथ फ्रेंड हो जाओ आयुष ओमफ्राय केजि ब्र' ओंखाम जानि होनदों आरोना ब्र' ओंखाम जानि अके अके ओंखाम जा मानासी भी आ गया मानसी भी आ गया हाय ब्रो गुड इवनिंग राफा एंड सबिता आगैनो सबिता अन बाय बाय जोंना केजिया अके अके बेनिफ्राय जोंना बर' आगै होनना नै लोगो जालायदो अबे बेटारियानो जोबलांसै माथो आंनालाय बर' बाइन्डार ना ओमफ्राय अरे मेरे साथ दोस्त हो जाओ प्लीज नाम रहा मनसी के साथ फ्रेंड हो जाओ मनसी एक दूसरे के साथ बात करो एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ प्लीज एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ ओमफ्राय आदा जिरि खबर सबर माबोरै होनदों आरोना खबर सबर माबोरैनो ओमफ्राय हेलौ ब्लु होदो दसे दाना अके अके ब्लु होबाय आङो बेनिफ्राय ज्वाइनिंग करो मैं रिटर्न कर देगा बोल रहा है देखो आयुष के साथ फ्रेंड हो जाओ आयुष ने सभी को रिटर्न कर देगा 24 बाद रिटर्न करेगा कर दूंगा सपोर्ट प्लीज बोला है देखो मनीषी के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है ना एक दूसरे के साथ बात करो और एक दूसरे के साथ फ्रेंड बनाओ सब हम लोग आगे जाएगा नहीं तो हम लोग आगे नहीं जाएगा रे दोस्तों एक दूसरे के साथ बात नहीं करेगा तो हागोन बेनिफ्राय मादामखौ जोंना सबिताया अन दाना दे लोगो जादो आंजोंबो 1K जाथारदो लोगोफोर दा दे नै बर'खौ 1K खालामदो लोगोफोर लोगो जालाय ओमफ्राय ओं सबिता आगै मोजां मोनहालायदों आरो नोंहालायदों नोंहा मोजां दानानो जिरिमाया होनदों ओमफ्राय जिरिमाया राफा ब्र' बोरै खबर सबरा दे खबरा मोजां ना ओंखाम जाना जायाखै खोन्थाहरदो ओमफ्राय मनसी के साथ फ्रेंड हो जाओ प्लीज एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ मनसी बहुत अच्छा लड़का है मनसी सभी को बैग देगा प्लीज फ्रेंड हो जाओ मनोज सब कर दिया है रिटर्न कर दिया मनोज आपको सावधान किया है आयुष को रिटर्न कर दो जिरमैया ब्लू ओके जिरमैया में ब्लू दे दिया आपको और इसके बाद आंबो बिदिनो गेजेराव दं आदा जिरमैया दाना ओके ओमफ्राय जिरमैया लोगो जादों दे जोंना बर' ब्लगजों सबिताया अन आरोना सबिताजोंबो लोगो जादों लोगोफोर हेलौ एक दूसरे के साथ फ्रेंड बनाओ
और इसके बाद डेंडर ना मैं वीडियो पे कमेंट दिया मेरे को भी प्लीज़ कर दो बैक बोल रहा ओके देखो मनोज जी ने कमेंट कर दिया मोन वीडियो में मनोज जी को भी सपोर्ट कर दो। इसके बाद हम लोग आ गया बावादाना यूके बावादाना भी आ गया। हेलो हेलो न्यू कम टू प्लीज़ सपोर्ट आपसे मैं ऑलरेडी सपोर्ट है देखो मैं देखता हूँ देखो आपसे मैं बावाना यूके मैं आपसे भी ऑलरेडी फ्रेंड है आप देख सकता है ऑलरेडी सपोर्ट है। इसके बाद अनन थैंक यू बेनिफ्राय हाँ मेंबाय माथो आयुष रानी जॉइन करो होनदोंना न्यू फ्रेंड हो जाओ कुक विथ खुशबू भी आ गया। हेलो हेलो प्लीज़ लाइक कर दो खुशबू जी जो मेरे से नया है प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट। दोस्तों बेटारि भी गैला माथो आराम से बेटारि चार्ज होनोसै आं मबाइल न' मोनहैबा लोगोफोर गोजां बोथोरावसो गानफब गाननानै बेरायनो मोजांलै सुट बुटनो माथो कमेन्टआ बारलांजोब्बायलाय 5 मिनट ऑन हो ओके खुशबू ओके इसके बाद 50 मिनट ओके 50 मिनट ओके हम लोग यूके प्लीज़ माय डियर देखो यूके के साथ फ्रेंड जाओ इधर था जाए नामा यूके के साथ फ्रेंड जाओ। इसके बाद अनन थैंक यू बबाव दं नों खिन्थाना आङो माबा टाउन बेरायदों आरोना दसे बार जादों आरोना नै लोगोफोरजों लोगो दङ आंनि खाथियाव आलासि जानो फैदों लोगो गोजाननि आरोना परदेसनि लोगो फैदों आरोना एसे बेरायहोदों माने टाउनाव लोगोखौ बेरायहोनाया माबा आंसो बेरायलायबाय थाबायसोलै बेनिफ्राय यूके ने बोला न्यू फ्रेंड कम यार देखो जो नया है यूके के साथ फ्रेंड हो जाओ बबीता भाई बेटा यूके देखो आपको बुला रहा है आयुष ने मा बानायदों दानानै बेरायदों रावबो गैला माथो स' एलबि दोननोसै आं लोगोफोर रावबो गैला माथो आं माने मोजाङै फरायनाय जायासै ना गाबोन फैफिनबा आं गाबोन मोजां नोंसोरखौ लोगो फानोजोबगोन नंगौ नामा आंखि मोखां देखायदे होनदारना आंनि मोखांखौलाय मा नायनोब्रा नैलै मा नायनो आंनि मोखांखौलाय ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय नंगौ नामा आंखि मोखां देखायनाया दार ओं आयुषनि बोला बर' ब्लग जयनियाव जा अके ओमफ्राय खुगानो अके ओमफ्राय सुपार हिर' दारना अके थेंक इउ स' माच ओके थेंक इउ स' माच ओमफ्राय सुपार हिर' फिनदारना ओके इसके बाद सुपार हिर' किन्दारा ओके थेंक इउ स' माच ओमफ्राय संदीप ने आ गया हेलो ओमफ्राय कुक विथ ज्वाइनिंग करो हेलो कुक जी खुशबू आपको बोरो ब्लॉग ने ज्वाइनिंग करने के लिए बुला रहा है ओमफ्राय आयुष ने बोला बोरो जी आप ज्वाइनिंग करो बोला बोरो जी ज्वाइनिंग हो जाओ ओमफ्राय संदीप ने बोला हेलो एक दूसरे के साथ फ्रेंड बनने रहो सुपार हिर' दाना जोंना सबिता माला आंखौ लांगोन खोन्थादो दे सबिता गोरजिया माला लांगोन कमेन्ट दोननोसै नामा नों ओंखि लाइभखौ होनदारना दोननोसै नामा माथो मानसिफोरबो रावबो गैलालाय बारा दाब्लिउटिकनो मोनलालै मा जाबावगोनथाय लोगो जाबाय ब्र दाना बर' लोगो जाबाय नोंजों थामसाबने बोला हाय फ्रेंड आंनिखौबो सपोर्ट खालाम आंबो खालामगोन दार देखो थम्सअप के साथ भी फ्रेंड हो जाओ कौन नया है थम्सअप भी आप सभी को बैक दे देगा बोल रहा है और इसके बाद ज्वाइनिंग करो प्लीज़ सपोर्ट बोल रहा है देखो संदीप के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ एक दूसरे के साथ फ्राय कौन है प्लीज़ सपोर्ट मी एक दूसरे के साथ बात करते रहो इसके
उसके बाद कमेंट दोननोसै नामा लोगोफोर कमेंट करते रहो। आप लोग मुझे इतना सपोर्ट किया है, थैंक यू सो मच दिल से। मैं भी आप सभी को वापस बैक सपोर्ट करेगा, टेंशन लेना नहीं चाहिए। प्लीज़ ज्वाइनिंग करो, प्लीज़ सपोर्ट बोल रहा है। देखो देखो संदीप के साथ भी फ्रेंड हो जाओ, जो जो नया है प्लीज़ संदीप के साथ भी फ्रेंड हो जाओ। कमेंट उसके बाद बर' आंखै दे लोगोफोर कमेंट खालामबाय थादोलै, आं कमेंट नायथ'ला। लोगोफोर आं लामा थाबायदों दोस्तों, मैं मतलब पैदल जा रहा है, इसलिए आप लोग का कमेंट को मैं पिकअप नहीं कर पा रहा है, सॉरी। आप लोग एक दूसरे के साथ बात करो प्लीज़ प्लीज़। देखो संदीप आपको बुला रहा है आयुष ने। जोंना नै हाय दादा डाटा अन आंना डाटा अके हेलो थैंक यू भाई। मुझे ब्लू ओके संदीप आपको ब्लू दे दिया है मैं। और किसको ब्लू चाहिए बोलो। खाम जाग्रोनि आगे ओके ओके खाम जाग्रो।
ओके ओके खुशबू ओके ओके संजीत ओके ओके 50 मिनट ओके आं एलबी दोनसे दोस्तों मैं एलबी बंद करता हूँ दोस्तों फोटाई आखिर जिर में डालना एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मुझे इतना सपोर्ट किया है और मैं भी आप सभी को मैं बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों आज का एलबी मैं इतना ही मतलब बंद करता हूँ और फिर मिलेगा थैंक यू सो मच सभी को और बाय बाय फिर मिलेगा आयुष रही गया है भाई चेक ब्रो हाँ आयुष टेंशन लेना नहीं चाहिए आयुष बैक कर देगा आयुष तो बहुत अच्छा लड़का है टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों टेंशन लेना नहीं चाहिए ओके सो थैंक यू सो मच फिर मिलेगा बाय बाय